Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय गोदान टपिकनि सायाव ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौथ' सोरनि सायाव जागोन होनोब्ला बयबो मिथिजोबखाबाय ओमफ्राय बे भुमिकानि सायाव जागोन नैबे दा मानो भुमिकानि सायाव मानो भिडिअ जागोन होनोब्ला भुमिकानि मोनसे भिडिअ क्लिप बिराद फेसबुकफ्राव भाइरेल जागासिनो बांसिन मानसिफ्रानो नुखाजोब्बाय जानो हागौ ओमफ्राय सोरबा नुवाखैबा आं नोंथांमोननो नैबे भिडिअ क्लिपखौ सिक्रेटआव होगोन ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोनजों फिन लोगो मोनफिनगोन बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर भिडिअखौ आङो बाल्थिङावसो हासुयो सामफ्रामबो अखा हाबाल' नङा कुछ भी अखा हायाबाबो आं बाल्थिङाव हासुयो आं हारसिङैसो उन्दुयो नालाय बेखायनो आं गियो थांबाय थानो अलसियाबो नालाय बेखायनो थाबायबाय थानो बायो आङो बेखायनो आं बाल्थिङावसो हासुयो आंनाव ग्रीन कालारनि बाल्थिं दंखायो एसे फिसासानो ओमफ्राय आं बेखौ दोनबाय थायो सानाव दोना ओमफ्राय सुहैबाय ओमफ्राय मोनायाव दोनफैबाय आरो दाहाय 9 o'clock फोराव दोनफैगोन आरो दाहाय रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ ओमफ्राय नोंथांमोना नैबे भुमिकानि भिडिअ क्लिपखौ नुखाबाय ओमफ्राय आं बुंनो सानो जे भुमिकाखौ नोङो रुमावहाय बाल्थिं लाबोनानै हासुफैयो होनदों नोंनि रुमाव बाल्थिं लानानै हासुफैयो ना नों बाहेरायाव हासुहैयो नोंनि खोथा बियो बेखौ नोङो भिडिअआव फैनानै खिथाफैलायनांगौनि माबा मोनसे गोनांथि दंमोन नामा नों बाल्थिङाव हासुयो ना बाहेरायाव थांना हासुयो ना बिसिनायाव हासुयो बे नोंनि खोथा नों बिसिनायाव हासुना लाबाबो बे नोंनि रुम बे नोंनि खोथा बेखौ भिडिअआव फैनानै खिथालायनांगौनि गोनांथि गैयाना मा बाल्थिङाव लालायना हासुनांगौ रुम बिसिनायाव हासु बाल्थिं लायनानै गियो नालाय बिसिनायाव हासुबानो जायोना बेखौ फैनानै खिथालायना ओमफ्राय बेखौ जे लाइभआव फैनानै बेबायदि खिथालायनांगौ आं सानाखैमोन आरो बेबायदि फैनानै गावनि जे पार्सनेल खोथा होनजायो बियो पार्सनेल खोथा नों जेनेबा नों बहा मा खालामा बेखौ खिथाजाथावै बाथ्राखौ बियो लाइभआव फैनानै खिथानांगौनि गोनांथि गैयामोन बियो ना खिथाथारनांगौमोन बेखौ खिथायाबानो भिडिअ बानायनाय भिडिअआव जायामोन नामा ओमफ्राय लोगोफोर आंबो बारा जेबो बुंला जे बेनि सायावल' ससेल' फंनैसोल' बुंनो सानखादोंमोन आं ओमफ्राय आं दा आंनि साननायखौ बुंबाय जे गाव बाल्थिं लायना हासुयोना मायो बेखौ भिडिअ फैनानै इसेबां बेबायदि खिथालायफैनाङामोन बि भिउसनि थाखायसो बानायदों ना मादों बेखौ जों मिथिया ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खिथाहरबा जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम बाय बाय